बुंदों बेखौ थांनाय जायाखै। गिबियावनो आं निउस चेनेलसिम thanks जासिबाय, आंनि खुलुमनायखौ बावहरबाय। आरो आं दाखालि जिहेथु नगावआव जालांनाय 22-23आव आर्म रेसलिं गेम, थ' बेयाव आं चेम्पियनशिप जानो हादों, सिअसिखौ लानो हादों। बेयो माबामोन नामा बे? अल आसाम स्टेट गेममोन। बबे इनस्टिटिउटनिफ्राय थांदोंमोन नों गिबियाव? आङो जिहेतु प्रेक्टिस खालामदोंमोन, आं जिमाव निउ बाहाबलि जिम होननाय बेयाव प्रेक्टिस खालामदों। मा बिनिफ्राय जायगायाव आं दं बे? गेलाबिलाव दं। सिगाङाव माने नेसनेलफ्रावबो गेलेबायमोन नामा? औ, गेलेबायमोन आं। मा मा जायगायाव गेलेखो? लुधियानायाव आं सेकेन्ड मोनदों आर्म रेसलिंआव। आरो पावार लिफ्टिंआव आङो जेला थांदोंमोन पाटनायाव, बेयाव आं फार्स्ट गल्ड मेडेल लानो मोनदों आरो। आरो उनाव बबेबाफोर गेलेनायनि सिगां दं नामा? औ दं, आं दा आगस्ट'आव थांगोन, मा होनोमोनलाय बेखौ, जम्मु। जम्मु। औ। बेवहाय मा? जम्मुआव नेसनेल जागोन इयो। नेस आरो जिहेथु आगोलो आङो गेम गेलेदोंमोन, बिनिफ्राय साबसिन गेलेनो हायो आरो रायजोफोरा जुदि हेल्प खालामो, आं थांनो हागोन होननानै आं आसा खालामो आरो। नेसनेलखौ नोङो सिगाङाव बहाय गेलेहैयामोन? लुधियाना। लुधियानायाव? पान्जाबाव नङा होमबा? औ, पान्जाब। स्टार्टिंआ बबेनिफ्राय खालामदोंमोन नों? आं गलाघाट डिस्ट्रिक्टनिफ्रायनो खालामदोंमोन स्टार्टिं। बेवहाय मा देरहानो हादों? गल्ड मेडेल लानो हादों। आं जेला डिस्ट्रिक्ट गेलेदों, अब्लानिफ्राय आं गल्ड मेडेलानो लादों। थ' नेसनेलाव आं सेकेन्ड लानो मोन्दोंमोन लुधियानायाव। स्टेटआवबो आं आगोलो गल्ड मेडेल लादों, खिन्थु सिअसिखौ हायाखैमोन। अब्लाबो आं ग्रुप चेम्पियन जादों। बेबायदि गेलेनायाव जेनेबा रांनि आंखाल माबा मोनसे? औ जायो। आङो एसियान गेमनि थाखाय आं सेलेक्ट जादोंमोन, नाथाय आङो रांनि आंखालाव थांनो हायाखै। बे बबे जायगायाव जागोन? बियो माबा, मा होनोमोनलाय बेखौ, मालेसिया। मालयेसिया। बेवहाय थांनो हायासै नङा होमबा? हायासै। ओरैनो न'खराव सोर सोर दं? आदै दं, मादै दं। जोंहानि आइ आफायाथ' दंबाबो माने गैयि बायदि आरो लोगोआव थाया। दा आं आदै मादैजों थायो। बेनिफ्राय रांखावरियावथ' उसुबिदा जायो नङा होमबा? जायो। दा जेनेबा नोङो नेसनेल आरो गेलेहैबावगोन? औ, गेलेगोन। गोजोननाय थाबाय। Thank you. खुलुमबाय, निउस चेनेलनिसिम नोंथांमोननिसिम गोजोननाय थाबाय। जोंहा मानगोनां जोंहा सोनाब दिनाजपुर गामिनि देबि दैमारि रायजो पर्जायाव जोंहा गल्ड मेडेल मोनबोनो हानाय, गलाघाट जिल्लानि सिङाव थानाय सिसुपानि पन्सायतनि सिङाव थानाय दिनाजपुर गामिनिफ्राय जोंहा देबि दैमारि जाहाथे रायजो पर्जायाव गल्ड मेडेल मोनबोनो हानायलाय जों जोबोद गोजोननाय मोनदों समाजनिफ्राय। जाहाथे देबि दैमारिया आरो जाहाथे बिनिफ्राय रायजो पर्जायनिफ्राय जाहाथे आक' नेसनेलाव जाहाथे आरो उथ्रिलांबावनो हायो। थ' बिनि थाखायनो जोंहा देबि दैमारिया खुब दुखुथिया, मानोना बिनि न'खरनि बिमा बिफाया न'आव थाया, बाहेरायाव थायो बायजोआव, लोगोसे बिनि बिबथैनि न'आव थायो। जाहाथे देबि दैमारिया न'खरनि खुब आर्थिक अबस्था गाज्रिनि थाखायनो हयथ' सिगाङावबो बा नेसनेलाव थांनांगौ लगिया दङमोन, थ' नेसनेलाव थांनो हायाखिसै। थ' बिनि थाखायनो मानगोनां रायजो राजानिसिम गुरै खावलायनाय, जाहाथे जोंहा बिकेडब्लिउएसिबो दंखायो, लोगोसे बिटिआरबो दङ। थ' बेखायनो दैदेनगिरि बिथांमोनखौ खावलायदों, जाहाथे देबि दैमारिखौ जाहाथे एसे आर्थिक अबस्थाखौ नायनानै सहाय सहजुग खालामोब्ला जों जोबोद गोजोननाय मोनगोन गामिनिफ्राय। जाहाथे जोंबो जिखिनि हायो गामि समाजनिफ्राय जिखिनि हायो जोङो समाजनिफ्राय जाहाथे बेखौ माने आवगायनो थाखाय जोङो माने नारथ्रोहरगोन। थ' बेखौनो बुंनानै आङो एसेयावनो दोनथ'नाय जाबाय, गोजोन्थों।